Hai लोगोफोर स' मानास सेरफां इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय दिनै अखा जुब जुब हादो स' बे अखा जुब जुब हानायाव मा खालायगोन मा मागोन मोननानै दसे एसे जालुनो मोननैसो आइटेम बानायनो नागिरदो स' नै जोंहा राजिब बसुमतारी बिथाङा आइटेम मोननैसो आइटेम मा आइटेम नायनि नै प्रथमावनो खोन्थाग्रोगोन नैबे मा होनना बुङो आलु परथानो आलु परथाखौ बोरै बोरै बानायो स' नोंथांमोननो खोन्थानाय जागोन नोंथांमोना नायलांदो बे आलुखौ रुना लाग्रोनानै मिहिन सेफ्लेना लाग्रोदो मा होदो इयाव मा होदो बेहाय सामब्राम गुफुर हाइजें सामब्राम गोजा बेखौ देफ्लेना लाखादो बेनिफ्राय बानलु गुन्दै दंबा बानलु गुन्दैखौ एसे होदो होनानै थावाव एवफाखादो बेफोरखौ सामब्रामफोरखौ गासिखौबो देनायखौ एवफाखानानै आलुखौबो एवदो हालदै सालदै होदो होनानै एवदो एवनानै बेखौ आटाखौ बिदि नाना लाबाय नाना लानानै जोङो बेखौ ओरै गुवार खालामबाय ओमफ्राय बेखौ गुवार खालामनानै आलुखौ होबाय होनानै बिदि खालामबाय बिदि खालामनानै दोनजानांगौ माथो खालामबाय सोलोंनाय नामालै नोंथाङालाय सोलोंलायाखै आं गोसो जानानै रोंदो माथो गोसो जाबानो रोङो माथो होनबालाय मालायफोरनिखौ नुनानै सोलोंनाय बायदियानो जाबाय नासिगोन नामा बेखौ नासिगोन थाव एसे सोलायनांगौ नामा थाव एसे होनांगौ नै बानायबायबो दं नै जानो गोथाव नामा टेस्टि आलु परथा माबा थाबाय आरो ना आलु थाबाय बेखौ नाबाय नायदो नोंथांमोना नानायखौ नायबाय दा आलु बारनलाय लांबाय नामालै मोजां जायो माबा जायाखै माने न'आव जानायनि थाखाय नालाय ओरैनो जासाबनो हायो आरो जानला मानला बांद्राय माबा नङा मालाय गोथावाथ' जायो जानाया ओमफ्राय खिन्थु नानायफ्रा मोजां जानो नागिरा आरो मालाय दखानफोरनिया मोजां जायो मैदा दैखौबो एसे होदेरनांगौ नामा बेखौ एसे होदेरनांगौ गोरानखौ आटा ना मैदा होनदों आटा ना बेखौ होबा हरसिगोन नामा सारायाव लोगोसे नैबे थावखौबो दोनफानांगोन दै नै थावा नै रिफाइन थावनो बेयाव नाग्लिनांबाय आरो बेखौ नायदो माबायदि नाग्लिमो इसे नाग्लिमलायो फोनो टेस्टि वाव दाउदै होना होदेरबा खम गोथाव जाबावगोन ना बेहाय एबार बे थावखौ होगासिनो नामा एबार दाहाय दसे थानानै बे थाव ना थावखौ ओरै फोनना होनांगौ एसे फोनला नांगौ थाव होग्रा प्लास्टिकनि नामा निलाय बे प्लास्टिक नङा जिनि थावखौ बेहाय दोनखाबाय नामा खुरैयाव दोनखाबाय ओमफ्राय बेयाव फोनला एरला नाबाय ना आरो बेयाव फोनलाबावसिनोबा नामा मोननै साइडखिजा फोनबाय डाइरेक्ट होलायनाङा ना बम आइडिया नांगौ दे आरो माया फोरोंनांगौ लकडाउननि थाखाय लकडाउनानो फोरोंबाय लकडाउन गेजेराव बेरायनो थांनायाव लकडाउना बिराद मोजां रोङि मानसियाबो गोबां खामानि रोंबाय फाइनालि जानायखौ देखायनोसै नामा फाइनालि जानोसै एबार ओरैबायदि टेस्टि आलु परथानो नै बिथाङा बानायग्राया राजिब बसुमतारी आलु परथा जानोबा फै नोंथाङा ओरै फैदो मा बोरै बानायदोंमोन खोन्थादो एसे आलुखौ एवग्रोना लानांगौ रुग्रोना लानानै सोलिनांगौ सामब्राम हाइजें ओमफ्राय सामब्राम गुफुर हाइजें देनानै थावाव एवफादो हालदै होदो होनानै आटाखौ गल खालामदो गल खालामनानै सिङाव सोदो सोनानै एवदो थावदो बरिया ना फाइनालि नै बिथाङा जाना फुंगालायबाय ना मा होनो आलु परथा जायै नै ब्रेकफास्टआव आलु परथा जायै नालाय खावलायफोरा फुंला जोब्बाय बरिया गामि अखा हानाय बोथोराव बोरैबा सोलोंनाय नालाय अखा हानाय बोथोराव मा मावगोन मा मागोन आङो मोनसे दखानाव थांनायाव बेखौ नायना लादों माने मोजां नायना लादों आं दखानाव थांदोंमोन आं मोनसे बङाइगावआव
बङाइगाव दखानाव थांनायाव बेखौ जानो नागिरनायाव एवनायखौ माबायदि एवो बेखौ गसंना नायबाय थादों आं ओमफ्राय नुबाय रोंबाय बरिया यावमी टेस्टी मा जानो मा लोंनो बरिया जानाय नामा नोंथांमोना जानाय नायनो गेदेरै जाना होबाय आं जाबाय ना नोंथां जाबाय मा बरिया बरिया नोंथांनि बरिया नोंथांमोना बानाय जादों ना आरो माबा मोनसे जुदि नोंथांमोना मिथिनो गोनां दङबा बेजोंनो सोंहरनो हागोन नोंथांमोना मा होनो इउटुबनि गेजेरजों दा सोंहरनो हागोन बोरै बानायो आरो लोगो कमेन्टनि गेजेरजों नोंथांमोननो खौरां हरनाय जागोन आलु परदा बाय आलु परदा आरि खालामदों अखानाय बोथोरखायनो सोलोंनो गोनां जादों माने मोनफा होमबा बाय ना बाय